हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि सुबिथा दैमारि ब्लग इउटुब चेनेलनि गेजेरजों आरोबाव गोदानै खुलुमनाय जासिहरलायबाय आरो ओमफ्राय लोगोफोर जों दिनै मोनसे जायगायाव थांनो ओंखारदों आरो माने हाबा दं नालाय गाबोन जोंहा माने हाबाया दाख्लै बुधबारावनो जादों दिनै बिस्थिबार ओमफ्राय गाबोन रिसेपसन दङ बेनि थाखायनो जों थांनो नागिरदों बाबामोनहा मैया हाबायाव थांदोंमोन आरो दहाय सफैदों बाबायाबो दा जों हाबायाव थांनो ओंखारदों लोगोफोर हाबाया जाहैबाय गसाइगाव आरो जोंनि बे आफानि जेनेबा बिहावनि बिनानावनि फिसालानि हाबा दं आरो हाबाथ' नंला जेनेबा रिसेपसन आरो हाबाया दाख्लैनो जाखादों होनना खोन्थाबायना आङो ओमफ्राय दा बेयाव थांनो नागिरदों आसा खालामो नोंथांमोना दिनैनि आंनि ब्लगखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनगोन होननानै आरो फारि फारि देखायलांबाय थानोसै ओमफ्राय हिन्जाव गोदाना अबेनि होन्दोंमोनलाय गोनजा बाक्सा डिस्ट्रिक्टनि पाठशालानि जाहैदों बिनिफ्राय डाइरेक्ट गसाइगावआव लाबोबाय आरो गोजानानो जायोना बुहुदनो ओमफ्राय जोंबो दा रुनिकाटा गसिमपारानिफ्राय थांगासिनो जों गसाइगाव स' लोगोफोर नायलांबाय थादो दे ना जों देलायनानै लाखांजोब्बाय आरो ना लामा गोजान थांगोन नालाय जोङो ओंखायनो न'नि आफा बोराइ बाथौखौ खुलुमनानै लाबाय जाहाथे मोजाङै मोजां सौहैयो आरो मोजाङै मोजां न'आव सफैफिनो बेनि थाखायनो मोजाङै इसोरनाव गाबख'नानै लाखाबाय आरो जाहाथे लामा सामा जेबो बिपद आफदाव गोग्लैया बेनि थाखायनो आङो बिख'नानै लाखाजोब्बाय ओमफ्राय दा दरजा फांबाय आङो आफानिखौ आरो ओमफ्राय दा थांनोसै आरो आइयाबो उन्दुदोंमोन एसे सिखारबाय आरो आइयाबो जों बिबार खानो नागिरदों माने आंना बिबारा न'आवनो दंखायो नालाय लोगोफोर बेखौनो लांनानै ब्राइडेल मेकआपबो खालामहैगोन नालाय आङो बेखौ दा हिन्जाव गोदानाव साजायनो थाखाय लांसै आङो बिबारा माने एथ' गोजाननि खोथाना गाबोनसो नालाय रिसेपसना बिनि थाखायनो नै आं ब्राइडेल मेकआपबो बानायहैनांगौ नालाय दा बेखौ खानानै लानोसै आरो आङो गोजानना दिगदार जाहैगोन गोजान लामायाव थांनायाव बायगोन बिबारफ्रा गाज्रि जाहैनोबो हागौना एथ' गोजाननि खोथा एसे गोलाव बेखौ लायो ना देद्रायगोन देद्रायनाय नङादां ना देद्रायगोन बैबोथ' गिदिरखा एसे गोलाव खालाम गोलाव थेन्थाया बे माबा दङ माबे नांगौ दङ आया बिदिसो अफा बेलाय माथो आया जाबाय थ'दो मोननैल'जों जायो नै मोनसेखौ खाबांसै मानो मोनथामखौ नांगौ देरखानाय नंला बियो एसे साइसआनो मारैबासो जाखादों दे बिबारखौबो जा खानो अनो नै गैला दा लांदां जाबाय दाना बैखौ खाहोबावला जाहैदों होदो दा माबा लादेरबावनोसै एसेनो बिबारा ओरैनो माबानि दंखायो प्लास्टिकफोरनि आयै गोलैसै थोदो जाबाय एसे गोलावथ' हा निखौलाय ओइ दैया हेलौ माजों थांमारनो नागिरखो नोंसोरलाय गारि रायज्लायहरनाय मोना मारै जागोन बिदि थाङाथ' बे लाबोना दुइस' गोलैगोनब्रा नों हारसिंल'सो नङाना साथाया लाबाय दे रेडि बेलाय आं दा हायावसो जिरायगोन मासथिनि
जाबाय जाबाय थोदों फिसाफोरजों नांलायनांगौ गसाइगाव बास गाखोबाय जोङो जिरायदो थांखोना माखो बबाव हाबलांदों नोंसोरो बबाव थांनो नागिरदों गिदिरा लुदायरा हाबा जाहैनो नागिरदों खोरखि सिङाव नङाबाथाय गाखोखायाना सैथियाना ना मारैबा मोनो खर' गिदिंनाय मोनो दे खर' गिदिङो फिसाजोआ आंना खोरखि सिङाव नङाबा गाखोखाया खुलिना होखानांबाय नै माला बेयाव दोनबाय जोङो मोननै लोगोफोर जों हाबा मोनफैबाय आरो दा नै हासबेन्डआ एसे जिरायना रायलायफादों आफामोनजों ज'नो माबा सावरायदों आरो बिसोरो जायगा बानायबाय आरो ओरैजाय ओंखाम ओंख्रि संग्रामोन खोमा नै आंना बिबोनाङा ओमफ्राय बोराय नै सैथिया साहा लोंनो नागिरदों जों ज'नो नै मोजां जाबाय साहा लोंनो लाबाय लोगोफोर हाबायाव कफि Nani? बिराद गोथाव साहाया स्पेसियेल जोंनि थाखाय स्पेसियेल बानायदोंब्रा Ani kung ba nai bising panay ba bang sina ko ni. Kopi misina ni. Zirai nan stun ni sina. Undu ba si. Para. Ani. Hello लोगोफोर उन्दुब्रा मोजां सिदा थाब्रा लेमबोसो गावहा नैबेबो आंनि बिबोनां लोगोफोर बिनिबो हिनजाव नागिरनांगौ जोंहा साइज खाथार बिबोनाङा जोंना हिनजावाबो साइजखौ मोनथारबाय जुमखाबाय आङो ना दंखायो नागिरनांगौ गैया लोगोफोर सिख्ला नायनो साइज नागिरनांगौ जोंहा बिबोनाङा आंनो मोजां जाथाराना बिबोनांफ्रा साहा लोंखांबाय मालाय बिबोनाङानो एसेबो रायलायहरा रायलायहरदों गाबोन रायलायगोन दाहाय रायलायगोन दाहाय दाथ' सिथानानै मेरला बुरजा रायलायगोन आच्छा
दा सफैनायना बारा मा सोराङा जाथारलायथारो बेङाखै आरो जों ज' आगा पाससो जादों बेहा बाइकजों फैबाय मालाय ओमफ्राय जोंहा बासजों फैबाय आरो बारा बास गाखोफेराना बरियासो मोनबावदों आङो गाखोलाबायाना दा नै हिनजाव गोदाननि न'निफ्राय माल मोनबोनाय आरो गिफ्ट मोनबोनाय बेफोरखौ आङो एसे साजायनानै दोननो नागिरदों आरो हारसिं हास्लाबा जाबाय नालाय बेसोरा बिसोरखौ मोनसे जायगायावसो दोननो नागिरदों बिसोरखौ मोनबोजोबदों आरो दंबावो बहुद जिनिस बुस्थुआव दोनजोब्बाय दा नैबे थोरसि लथाखौ मोनसे जायगायाव बै गोजौआव दोननानै लाफैनोसै आरो गाबोन रिसिपसन बिराद माबा मोनसे जाबावगोन ना गिफ्ट सिफ्टफोर लाबोबावगोन मानसिफ्रा ओमफ्राय न'निफ्राय मोनबोनाय आरो जा मोजां मोजां थोरसिया नायलाय ना मोजां आं जा फसायबाय बेखौ मालाय बिजामादैनो जाखांना हरदों बिजामादैनो हरदों नालाय बिराद मोजां मोजां अननानै गस्लाबो हरदों जानो बिबोनांनो हाबनो ना बाजैनो हाबदो दे हाबायाव थांनानै नै हराव बेयाव उन्दुजोबनांदों आलासिफ्रा नै न'नि मानसिफोर गोजा बिसोरो बिनानावमोन बिबोनांमोन उन्दुनो मोनाखैना हरसेखा हाबाया ओमफ्राय बिसोरो बेयावनो उन्दुदों ओरैजाय रुम दं बेयावबो रुम दं ओरै दंजोबो गासिबो डाइनिं रुम आयै माबानि खानाया मानो बिदि लावखो नोंना आंना मानो लावनो रोङा फायग' हास'वानो आङो देलै जोंहा गोथाव फुदुंदोलाय दुमे बांद्राय गोदै गैयाबाबो थावालै मिथा सुसमिथा ओइ नोंना खानाया मारै जाखो ओइ बारा गाज्रि जायाखैब्रा ना मिथा आइया माबासो मा आंहालाय सोरसो दां सान्दों आलासिसो सान्दां थें फेथें जाजोब्बायना हाबायाव बेबायदिनो जायो नै ओरैबायदि लेथ्रा जाजोब्बाय जायगायानो ओमफ्रायो ओरैजाय हिन्जाव गोदान हौवा गोदान उन्दुयो आरो बिसिनि रुम बिबोनांनि रुम बेयो नै बेयावबो सेस बेयो नै दा मोनायाव उन्दुनायनि जोब बेयो गासिबो लेंख्रां बेंख्रां जाजोब्बाय ओमफ्राय बैयो बिबोनांनि रुम ओमफ्राय बेनोसै आरो ओमफ्राय हाबानि रिसिपसन पार्टिनि ब्लगा गाबोनसो जागोन आरो नोंथांमोनजों बेखौबो शेयार खालामगोन ना नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आं जेनेबा मारै मारै देलायहोयो आरो हिन्जाव गोदान हौवा गोदानखौबो दिनै खोन्थायाखैना गाबोनसो खोन्थागोन नोंथांमोनहा गाबोननि ब्लगाव नायबानो जाबाय ना